Hannesy आंनि अमा आसारा नै गाइस जायै जायै इसिनिल'सै जि गोथाव नै नुदोंना बेदर आसारखौ बेसे मोजां आयौ जाना नायनोसै बेदर आसारखौ टेस्टि जाहोदों मासे गोथाव हेलो गाइस खुलुमबाय दिनैनि मोनसे गोदान भिडिअ बयखौ बरनाय बावहरनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दं आंबो मोजाङैनो दङ दिनैहाय आं नोंथांमोननो मोनसे बुस्थु खोन्थानोसै नोंथांमोना जे होनदोंमोन ना बै समाव मा होनो आं जेब्ला बेदर आसार बानायदोंमोन बे अमा आसार बानायदोंमोन ना अब्ला बुंदोंमोन ना अमा आसारा जाबाथाय जानानै खोन्था होननानै बेखायनो आं दिनै खोन्थानो सानबाय मा होनो मास मोनसेनि बारबाय बारनाया ओमफ्राय जायै जायै आधाल'सै बेखौनो नोंथांमोननो खोन्थानोसै आङो माबायदि जादों नोंथांमोननोबो एसे शेयार खालामनोसै थुदो बिदिब्ला दिनैनि भिडिअखौ स्टार्ट खालामसै नोंथांमोना नायलांबाय थादो स' गाइस नै थास' आथिंजों ना गोरान संनो नागिरदों आङो ना गोरानजों थास' आथिं टेस्टिनो जालायनोसैलाय संनो स्टार्ट खालामनोसै साराय जानना लाबाय ना गोरानखौ दै गुदुङाव सोमना दोनबाय आं नै ओंख्रियाव होनोबो दैखौ फुदुंबाय आं मस्ला मस्लि होना लाजोब्बाय नै बिलाहि थाइनै हाना लाबाय आङो थास' आथिङाव हरनोसै थास' आथिङा फ्राय जानोबो बिराद गोथाव आरोना फ्रायखौबो बिराद गोथाव मोनो आङो अकल गोरान एवना जानो ओमफ्राय दा हरनोसै बिलाहियालाय रुइदोंना रुइयाखै बिलाहियाबो रुइबायानो थास' आथिङाथ' गेब्लेहांबाय नै ओमफ्राय दा दै हरनोसै ओमफ्राय नै ना गोराना बेखौबो हरखानोसै आङो बरियानो जाबाय दा गोदौबाय थाथोंसै वाव गाइस नै जि बरियानो मोनबाय बिलाहिया एसे गोजा खालामलायदों ना एसे जबनो दोनबावगोन आरो जेसेबां बिदै नुदोंना बेखौ एसे फोरानजोबगोन ओमफ्राय बेवहाय एवबाय दं नाखौ माने होआसै आरो थास' आथिङा ना गोरानजोंसो बिराद मोजां नालाय कम्बिनेशना बिराद मोजां मिलायो नालाय बेखायनो
ना गोथांखौ आसै ना गिदिर आरो बियो बेखौ फ्राइस जानोसै मोनसिगोन एसेबावबानो स' गाइस नै आंनि अमा बेदर आसारा इसिनल'सै इमानथ'आ आङो कार्बि आंलंआवबो माखासे लांदों इमानसो ओमफ्राय जाबाय खावसे ओंख्रि गैयाबा जायो आङो ओंख्रि गैयाबाथाय जेबो जायाखै गाइस नोंथांमोना बुंदोंमोन ना मा होनो मैखुन बेरगोन होननानै सोरबा कमेन्ट्स खालामहरदोंमोन ना नायदो जेबो जायाखै बेदरा इसिन दंमोन ना ओमफ्राय आङो इसिनिनो आको थावखौ फुदुंफिननानै सोना होदों आङो माने थावखौ फुल होनांगौ आरो ना होमबाथाय जेबो जानो चान्स थाया आरो दा आं भिनेगार होदों नालाय भिनेगार होबाथ' सेवनायनि एसेबो चान्सआवनो थाखाया ओंखाम ओंख्रि जगार खालामग्रोनोसै थास' आथिंजों नायाबो बरियानो मोनबाय संखांबाय दा जानो लाहार फाहार खालामसै स' गाइस नै गासैखौबो खुरना लाजोबखांबाय ओंखाम ओंख्रि नै थास' आथिंजों ना गोराना वाव जि बरिया नुखादोंना ओमफ्राय नैयो ना फ्राय ओमफ्रायो बानलु सिब्र'नि आसार ओमफ्राय आं बेदरखौ हाननोसै नै बेदरा वाव हाननोसै आंनि अमा आसारा नै गाइस जायै जायै इसिनिल'सै जि गोथाव नै नुदोंना बेदर आसारखौ बेसे मोजां आयौ जाना नायनोसै बेदर आसारखौ नोंथांमोननो जानायना खोन्थानोसै आंथ' अलरेडि जाखांखाबाय बेयो मोदोम एसे राफोद जादों आरो बिराद टेस्टि जादों मासे गोथाव बिदिब्ला ओंखाम सोखाम जाना लानोसै जाबाथाय जाबाय थाथावथावखा मासे टेस्टि जादों बे आं कार्बि आंलंआवबो लांदों होनना खोन्थादों ना कार्बि आंलंआवनो इसिनि लांखादों आङो इसिनि बेनिफ्राय इसिनि आङो इसिनिखौ जाबाय आरो मिस्टाराथ' जाया आंल' जानोसै गाइस थास' आथिंजों ना गोरान बरिया टेस्टि ना गोथाङा दाख्लै ना गोथांसो जादोंमोन बेदर आसार बेदर आसारा ओरैबादि टेस्टि जाखादों दा माइ गायनायफ्रा मोनजानांगौमोन माने हालेवनाय माइ गायनायाव खम गोथाव जागौमोन बिसोरो ओंख्रि गैयि समाव मस्त गोथाव जादोंना इयो थास' आथिङाबो न'खा टेस्टि जादों
गाइस नोंथांमोनखौ आं मोनसे खोथानि मा होनो बे बेदर आसार बानायबाथाय हाइजेंखौ एसे खम होनांगौ आरोना हाइजेंआ बारा जाबाथाय माने हाइजेंआ एसे फेसेवनो नागिरो हाइजेंआ बिराद गाज्रि माने बुस्थुआ ओंख्रि संनायावबो बाराद्राय होबाथाय माने सेवनो नागिरो आरोना माने हर दोननानै माने फुङाव नेक्स्ट फुङाव जानो होननानै दोनबाथाय माने हाइजें बुस्थुआ न'का डेन्जारेस माने बिराद फेसेवो ओंखायनो हाइजेंखौ एसे खम होनांगौ आरो बाखिथ' जेबो गैया नोंथांमोनाबो बानायनानै जा न'का टेस्टि आङो नेक्स्टआव बयलारनि बानायगोन दे अमानियाथ' साक्सेसफुल जाबाय इमान बुरजा बानायखादोंमोन आङो मोजां जागोन ना गाज्रि जागोन साननानै दंबाय दंमोन गोसोआव खिन्थु फाइनालि मोजां जाबाय गाइस बरियानो ओंखाम जाखांबाय न'का टेस्टिनो जाखांबायलै आयौ जि गोथाव गोथावनो अमा आसार थास' आथिंजों ना गोरान ना फ्रायबाव बरियानो जाखांबाय ओमफ्रायो गाइस नोंथांमोन आं बेखौनो खोन्थानो सानो जे नोंथांमोना जुदि अमा आसार बानायबाथाय एखेबारे मा होनो हाइजेंखौ खम होथार ओमफ्राय मा होनो थावखौ फुल हो भिनेगार हो आरो लं लास्टिं जानोबा आंनाथ' नै 1 month बारबायानो आं होजोंहाय न'आव लांनानै नै दा माने आङो ओंख्रि गैयाबासो जायो आरो ओंख्रि गैयाबा जानो मोजां आरो इयो गाइस दिनैनि भिडिअआ एसेनोसै नोंथांमोना जुदि आंनि दिनैनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक शेयार कमेन्ट एन्ड साबस्क्राइब खालामना होदो दे दिनैनि थाखाय बाय बाय लाभ इउ अल